네, धन्यवाद. बे दिनै जे फुजा होनो फैबाय बिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो प्रश्न खालामनायाव आं जोबोद मोजां मोनबाय धन्यबाद होनाय जाबाय। दिनै जारिमिनारि जानाय संकस बेयाव जोङो फुजा होनो फैदों। बे जायगानि जायनाखि फुजा होग्राफोर बाथौ थानाव थाग्राफोर बिथांमोना जोंखौ लिंहरदों बुंबाय थादों जे खमसे खम बाथौ थानाव एसे माने गाबख'फै आर'ज गाबख'फै रायजोनि खामानि मावनायाव एसे साहस फैयो मन'बल मोनो बिदि होननानै बाथ्रा बुंनायखाय आंबो खुनुदिन आं हेंथा खालामाखै बादा होआखै आं थांगोन होननानै फैनाय जादों। आरो बे संकस दैया मोनसे जारिमिनारि जायगा बियो। बे जायगायाव गोदो जोंनि बर' राजा नरनारायण सिलारि मोनहा खेराइ फुजा होदों आरो खेराइ फुजा होनानैसो बेयाव बाथौ बोराइनिफ्राय सक्ति मोननानै सानजा रायजोखौ जै खालामदों फारि फारिनो। दा बेनिखायनो बे मोनसे जारिमिनारि जायगा बियो। बे जायगायाव फैनानै जोङो जुदि बाथौ बोराइनि खाथियाव आर'ज गाबफैयोब्ला जोङो निस्सय सक्ति मोनगोन बोलो मोनगोन बेखौ साननानै फैनाय जादों। आरो दिनै बेयाव फैनानै आं जोबोद मोजां मोनदों जे इसोरनाव आर'ज गाबोब्ला मानसिया सब समाय गोसोआव बोलो फैयो मोजां मोनो सक्ति मोनो बे साबबिकखा। ओंखायनो आं दिनै बेयाव बाथौ थानाव फैनानै जे आर'ज गाबफैबाय बे खोब मोजां मोनबाय गोसोआव बोलो मोनबाय। आङो मोनसे गोसो गोरबोजों मोनसे साननाय आं गोसोआव लाबाय जे आं दासान्दि इसिबां बर' जाथिनि खामानि मावगासिनो दं आं बेनिफ्राय बांसिन आङो रायजोनि खामानि मावनो आङो मोनसे सक्ति गोहो मोननाय बायदि मोनबाय। आरो इसोरा बेबायदि जुदि आर'ज गाबोब्ला सक्ति हरो आं बेखौनो फोथायनानै लाबाय। आं जोबोद मोजां मोनबाय। आरो लोगोसे बे जारिमिनारि संकस दै सेराव जे दिनै मोनसे बाथौनि मोनसे थान जाबाय आं बेखौ जोबोद मोजां मोनबाय। बेयाव नुफैनानै जे जोङो जेब्ला 2016आव जों जेब्ला बेयाव खेराइ होफैजेनो फार्स्ट नरनारायण सिलारिनि खेराइ होनायखौ जरायफिननानै जों खेराइ होनो जेब्ला फैयो बे जायगायाव खुनु जेबो गैयामोन हाग्रा गोजामोन बेयाव बाथौ थानबो जेबो गैयामोन। खिन्थु जों खेराइ होनाय फैनायनिफ्राय 2016निफ्राय दिनै बाथौ थान मोनबाय आं मोजां मोनबाय। आं धन्यबाद होयो बे जायगानि मानसिफोरखौ जे गावनि आसार खान्थि गावनि धोरोम निथिखौ लानानै जों जे दिनै माने इसोरखौ आर'ज गाबो आं बेखौ खोब मोजां मोनबाय गोसोआव जोबोद मोजां मोनबाय। फारि फारि बे माने जै खालामनो हादों। दा बे जारिमिनारि मोनसे माने खेराइमोन बे संकस खेराइ होनाया बे बर'नि खेराइजों होनाय जों बेखौ बोखांनांगौ। जोंनि जारिमिना जोंनि मोनसे परिसय मोनसे जाथिया जारिमिन गैयाब्ला जाथि थांनानै थानो हाया। जारिमिना जाथिखौ माने परिसय होयो माबे जाथि बबेनिफ्राय फैया सोर बिसोरहा मा दं बिसोरनि कलाकृति संस्कृति आसार खान्थि बिसोर मा दं बेखौ जारिमिना गासिबो परिसय होयो। बे जोंनो जारिमिनखौ जोंनो नांगौ जारिमिनखौ जों बुफुंनांगौ बेखेवनांगौ। बेनिखायनो जोङो नरनारायण सिलारिया जेब्लानाखि 1562 समाव जेब्लानाखि माबायो खेराइ होयो बे खेराइखौनो जों आरोबाव जरायफिन होननानै नों 466 बोसोर उनाव थारमाने जोङो 2016आव जों खेराइखौ बेयाव होफिननाय जादों। आरो बे खेराइखौ जों नरनारायण सिलारिया जायनाखि खेराइदोंमोन बेजों जरायनानै जोंनि जारिमिनखौ जों जरायफिननाय जादों आरोखि। बे मोनसे गिदिर मोनसे जारिमिन बे जों जारिमिनखौ जों लाखिनांगौ। आरो बेनि थाखाय जों माने बे जायगायाव जोंनि जारिमिनखौ जोङो बुहुरफैदों गावनि हारिनि जारिमिनखौ लाखिनांगौ होननानै संकसआव खेराइ फैदों। दा बिदिनो बे संकसआव खेराइ होनाय बाथ्राखौ दिनै गोबां बर' फिसाफ्रा बयबो मिथिबाय। हयथ' गोबाङानो मिथियामोन मामोन संकसआव खेराइ होनाय बाथ्रा मिथियाखैमोन। खिन्थु बे जारिमिननि बाथ्रा बेखौ दिनै रोखा रोखा बयबो मिथिनो मोननाय जाबाय। दा बे हिसाबै जोङो बे 2016आव जोङो खेराइनायजों लोगोसे दिनैसिम आरोबाव 23 बिसिम दासिमबो खेराइबाय थानाय जायो। 8 बोसोर जाबाय। दा आं मोजां मोनदों दिनै बे जायगायाव दिनै अनेक माने सोलायबाय। बे जायगायाव मोनसे थानसालिबो फैबाय थानसालि खेराइनि मोनसे नेरसोन बेयाव माने गायसनफैनाय जाबाय आं जोबोद मोनबाय। आरो बे संकसआ जोंनि थाखाय जारिमिनारि बे दै बियो। दा जों बेखौ लाखिनांगोन। आं बेखौ लानानै मोनसे मेथाइबो बानायदों बे संकस दैखौ लानानै। बे संकस दैया जिथु जारिमिनारि जाबाय नालाय संकस दै सेरावनो नरनारायण सिलारिया खेराइ फुजा होदों नालाय ओंखायनो बे संकस दैखौनो लानानै आं दोंसे मेथाइ लिरदों। अबयसे बिनि सिगांबो आं मोनसे लिरखांखाबाय। बे जाहैबाय बर' हिन्जावफोरखौ लानानै बर' हिन्जावफ्रा जे बिराद माने नायनो मोजांल' नङा सुन्दरल' नङा बिसोरो बिराद मोनसे सनमानिय आरो बिसोरो बिराद अबदान जाथियाव दङ बिस्रा हिन्जावफोरखौ लानानै जे बर' हारिया गौरब खालामनो हायो। दा बे हिसाबै आं बे गौरब
बर' हिन्जावफोरखौ लानानै गौरब खालामनो थाखाय आं मोनसे मेथाइबो लिरखांखाबाय बे जाहैबाय बे जों हायनारि बर' सिख्ला बर' रायजोनि रंजालि जों होननाय मेथाइ आरोखि आहाय हि होननाया बे आरोखि बे 7 जौथायाव जेब्ला माने माबा फैयोमोन राजा भास्कर बर्मन समाव हिउएनसाङा जेब्ला फैयोमोन बर' सिख्लाफ्रा हायलालाय फैलाय मोसा मोसा जों बरायदों जों होननाय खोथा आरो लोगोसे ओमफ्राय माबायाव 1500 जौथायाव जोंनि बर' राजा नरनारायण सिलाराया माने माबायाव संकस दैसाराव खेराइदोंमोन जों बेयाव हायलालाय फैजालाय जों मोसानानै खेराइ मोसादोंमोन जों होननानै बर' आइजोफोरनि जे गौरब मोनसे जारिमिन बर' आइजोफ्रा बिराद गिदिर सनमान दङ आं बेखौ लानानै बे मेथाइबो लिरखांबाय आरो दा नैबेयाव आरो मोनसे मेथाइ दंबाय आंहा दा बेखौ खननाय जायाखै आं बे मेथाइखौ संकस दैखौ लानानै आं मेथाइ लिरदों आं बेखौ खनना होनो सानदों आरोखि बे आरोखि आङो लिरदों आरोखि संकस दै नों बोहैलां संकस दै नों फोरमायलां बर'नि जारिमिन फोरमायलां जुग जुगामि नों बोहैलां बे आरोखि आरो गोलाव दंबाय मेथाइआ आं बेखिनिखौ होनबाय दा जोबोद मोजां मोनबाय आं बेयाव आरो धन्यबाद होबाय बुब्लिनि जायनाखि माने माबा निउस चेनेलनिफ्राय फैजाय इन्टारभिउ लाफैदों आं बेयाव आंनि गोसो होबाय धन्यबाद हरनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ धन्यबाद बेखौ सोंनायनि थाखाय जे जोंनि बर' हिस्ट्रिनि सोमोन्दै आंनो बुंनो स्कप होनाय जाबाय जे 2016आव जों फार्स्ट बेयाव संकस दैसाराव चौधुरी घाट होननाय जायगायाव जों खेराइखौ होनाय जाफैदों बे खेराइ होनायनि ओंथियानो जाबाय गोदो 1562 मायथाइयाव नरनारायण सिलाराया बेयाव माने खेराइदोंमोन नरनारायण सिलाराय खेराइनायनि खारनानो जाहैबाय बिसोरो जेब्ला सानजा रायजोआव जै खालामनो थांनो नागिरदोंमोन आहम रायजो बा कछारी रायजो गुरुं रायजो सानजा रायजोआव जेब्ला जै खालामनो थांनो नागिरदोंमोन बे समाव नरनारायणआ माखासे हिन्दु ब्राह्मणफोरखौ लानानै हिन्दु फुजारिफोरखौ लानानै फुजा होदोंमोन जे माबे दिनाव थांब्ला माबे बारायाव थांब्ला जे रायजो गाग्लोबनाय माबाया गोथार जागोन बाराया थिग जागोन बेखौ माने बे हिन्दु ब्राह्मणफोरखौ लानानै फुजा होदोंमोन बे ब्राह्मणफोरखौ लानानै फुजा होनायनि मोनायावनो माने बाथौ बोराया नरनारायणनो सिमाङाव सोरनायदों नरनारायणजों साया माया सिमाङाव नुजानानै नरनारायणखौ बुंदों बले नों नोंनि धोरोम निथिखौ मानो गारखो गावनि हारिनि धोरोम निथिखौ गारनानै नों मानो मालायखौ लानानै फुजा होखो नों नोंनि धोरोम निथिजों नों जुदि फुजा होआब्ला नोंनि रायजो जै खालामनाय जानाय नङा बे बाथ्राखौ नरनारायणखौ सिमाङाव सोबनायदों दा बे बाथ्राखौ आं नै दा आं माने बे मा लिरदों आं बेखौसो बुंनो होनसै बे लेखाखौ लिरदों दरंनि राज बंसावली लेखायाव दङ बेयो दरं राज बंसावली दरंनि राजा समुद्र नारायणआ बे बाथ्राखौ लिरहोदों गावनि माने सासे लेखा गोरों सानस्रि गोरों सासे गणक सुर्यखुरि दैबग' होननाय बेखौ लिरहोदों बे जाबाय 1791 नि बाथ्रा 1791आव दरं राज बंसावलीखौ लिरहोदों आरो बेयावनो रोखा रोखा लिरनाय दङ दा बेयाव लिरदों ओरैहाय लिरदों जे प्रथम निषाद देखा दिला सदाशिव बोले अपना नीति एरली क्यों बे होनदों आरोखि प्रथम निसावनो जेब्लानाखि माबायो ब्राह्मणफ्रा जेब्ला फुजा खालामखाङो बिनि मोनावनो माने बोराइ बाथौआ नुजादों आरोखि ओमफ्राय बुंदों जे नोंनि धोरोमखौ मानो गारखो बोले अपना नीति एरली क्यों कछारी मत' एभ' करियाव नासन धर जय हयब कयल स्वरुप बसन कछारी जाथिनि नियमजों नोंनि जाथिनि नियमजों नों फुजा खालामोब्लासो नों जै हागोन बे बाथ्राखौ बुंदों ओमफ्राय अब्लानो जाबाय बेयाव चेतन लबिया राजा सम्बार सफायला संकस नदीर चिरत थानागारि जत आने कछारी फाथिलान नासन मादल बजाय रिंदारगि हांस फार' मद भात महि सुकर कुकुरा सागल उपहार निरन्तर होनदों माने संकस दैसाराव माने थान गायनानै माने मादल बाजाय माने खेराइ फुजा होबाय खेराइ फुजा होनाय बे खेराइआव ओरैदों खेराइ होनायाव खाम सिफुं सेरजा दामबाय ओमफ्राय बेयाव होदोंबा हांस फारौ मद भात महि सुकर हांसो फारौ मद भात जौ ओंखाम बावदोंनो ओमफ्राय महि सुकर महि माने मैसो सुकर माने अमा उपहार निरन्तर जोबनो गैयै एखे हालि हालि बावदों आरोखि ओमफ्राय फाथिला नासन तथा मादल बजाय ओरैनो आरोखि खाम सिफुं सेरजा दामनानै बावदों आरोखि दा बिनि गेजेरावनो देवधाया दौदिनिया जाखांबाय दानिया सबारो माजत थुलिन्थ देवधाय होनदों आरोखि बिनि गेजेरावनो दौदिनिया जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै
दाना दौदिनिया गोरसिनानै बुंबाय जाहैबाय आरोखि जे फुजा पाय सन्तुष्ट भैला जत' देबगन फुजा मोननानै जत' राजा माने मोदायफोर बे गोजोनजोब्बाय बेखौ बुंदों आरोखि माने नोंनि जानाखि साननाय बे जै जासिगोन नों दानो थांदो एखौनो जायक थर कार्य हैब सर्बसिद्धि होनो आरोखि नों दानो थांदो नोंनि रायजो जैखौनो जासिगोन होननानै बुंदों दा बेनि समायसो माने नरनारायणआ संकस दैसेराव खेरा फुजा होखांनायनि उनाव सानजा रायजोआव जै खालामदों आरो सानजा रायजोखौ मोनफा मोनफा फारि फारि बे माने जै खालामनो हादों दा बे जारिमिनारि मोनसे माने खेराइमोन नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन